खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरआव फिन बोखांनो हादों हाथियारजों लोगोसे गोबां गुलि उदालगुरि जिल्लानि एडिशनेल एसपी आचार्य जीवन बरुवाजों लोगोसे ज्योति प्रसाद फेगु आरो माजबाद थानानि ओसी राजीव गहायनि दैदेननायाव हाथियारखौ हा सिङाव फबनानै दोननाय हालतनिफ्राय बोखांनो हादों रिपर्टनि बादिब्ला आसाम अरुणाचल सिमना ओनसोलनि माजबादनि 2 नं सिखारि दांगायाव हरनि समाव सिग्रोमनाय जादोंमोन हरनि 1:30 रिंगासो समाव सिग्रोमनायावनो हा सिङाव फबनानै दोननाय गंसे रासियाव बानायनाय SKS सेमि अटोमेटिक राइफल आरो गंसे पिस्तलखौ बोखांनो हादों लोगोसे गर 43 राइफलनि गुलि आरो गर 62 पिस्तलनि गुलिखौ हमनो हादों हा सिङाव फबनानै दोननाय बेफोर हाथियारा सोरनिमोन बेनि सायाव दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै स्पर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाया 2 कोचफोरखौ प्रमोशन होदों जेराव 3 बर' कोचफोरबो दं 2 कोचफोरखौ चीफ कोचनिफ्राय हाई परफॉर्मेंस कोचेस महरै गनायथि होबाय 3 बर' कोचफोरनि मुङा फारियै बाबुल कुमार बसुमतारी एथलेटिक्सआव गुवाहाटीनि NCOEआव प्रदीप कुमार ब्रह्म बिथाङा फुटबलाव क'क्राझारनि STCआव आरो टंकेश्वरी बसुमतारी एथलेटिक्सआव गुवाहाटी RCआव हाई परफॉर्मेंस कोचेस महरै गनायथि होबाय मैसोनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिमेन्टसापरि पुलिस थानानि सिङाव थानाय आमलखि फाइथि गामियाव जादों बे जाथाया मैसोनि गाग्लोबनायजों जिउ खहा जानाय आइजोनि मुङा रिंख'मनि पाटिर 35 बोसोर बैसोनि ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बबेनिफ्रायबा फैनाय मैसोआ फुंनि 6:30 रिंगानिफ्रायनो सुबुंफोरखौ होसोग्लुंदों जायखौ नुयो बेखौनो होसोदों जायनि थाखाय खामानि मावनो थाखाय फोथाराव ओंखारलांनाय सुबुंफोराबो न' फारसे फैफिननो गोनां जादों नाथाय मैसोआ रिंख'मुनि पाटिरनि न'आव फैनानैनो बिथांखौ सिदलायावनो गंजों उदैयाव सौफैदों जायजों बिथाङा जायगायावनो जोबथा हां लानो गोनां जादों रिंख'मुनि पाटिरखौ बुथारखांनायनि उनावबो खावसे घन्टा गोथै देहानि सेरावनो मैसोआ थादों रावखौबो गोथै देहानि खाथियाव थांनो होआखै होननानै फोरमायथिदों उनाव हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव हाग्रा बिफाना नुजाथि फैनानै मैसोखौ होखारहरफिननायनि राहा लादों जायनाखि मैसोनि गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय रिंख'मुनि पाटिरनिया उन्दै गथ'साफोर दंमोन बेनिखायनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो थाखाय रायजो राजाफ्रा खावलायहरदों चिरां जिल्लायाव सन्देहजोंनो गुलि गावनाय जाथाय गुलि गावनायजों जोखोम जादों बिनामिन बसुमतारी मुंनि सुबुङा चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय लाइब्रेरि दक्षिण गाव लामायाव जादों बे गुलि गावनाय जाथाया गुलि गावजानाय बिनामिन बसुमतारीया फोरमायथिनाय बादिब्ला बिथाङा मोनानि समाव ना नायनो थाखाय थांदोंमोन अब्ला समा हरनि 10 रिंगासो जाबायमोन बेयावनो न'आव फैफिननाय समाव हरखाबै माइबारिनिफ्राय 3 सुबुङा ओंखारबोदों बेखौ नुनानै गिनानै बिथाङा खारदोंमोन अब्लाबो होसो होसो बिथांनि फेन्दायाव गुलि गावदों बेनि उनाव ससे दैखांनानै लाबोनानै लामायाव गारनानै गालांदों बेनि उनाव जाथायनि सोमोन्दै न'खरनिफ्रा मिथिनो मोननानै बिफाया काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव थिसनथाय होदों जाय सुबुङा गुलि गावदों बिसोरखौबो सिनायो होननानै फोरमायथिदों बिनामिन बसुमतारीया आरो गुलि गावग्राया बेंटलाव थायो मुङा मिहिमिया आरो बियार फेरेंगाजों दोनजानाय एनजिअनि सोद्रोमा होननानै फोरमायथिदों बिनामिन बसुमतारीया सन्देहआवनो गुलि गावनाय जाथायनि सायाव चिरां जिल्ला DFOआ फोरमायथिदों दि साननैसो सिगां माखासे सुबुंफोरा रुनिकाटा रेन्ज मावख'आव फैनानै माखासे खामानियाव गावसोरखौ हेंथा होनो नाङा आरो हेंथा होयोब्ला गेदेर खैफोद जागोन होननानै हुमखि होलांदोंमोन बेखौ लानानै FIRबो होनाय जादोंमोन आरो SSBजों लोगोसे SPनोबो मिथिहोनाय जादोंमोन आरो बेनि हेंथायै राहा लानो थाखायनो हाग्रा बिफान पुलिस SSB आरो NGOनो बिबानखौ होनाय जादोंमोन बे लेखायै बिनामिन बसुमतारीखौ गुलि गावनाय सानखालि हाग्रा बिफाननि 3 आरो NGOनि 4 सुबुंफोरा नोजोर लाखिदोंमोन आरो बिथांमोनहानो बिनामिन बसुमतारीनि सायाव सन्देह खालामनानै गुलि गावदों होननानै फोरमायथिदों DFOआ लोगोसे DFOआ फोरमायथिबावदों दि सन्देहआवनो गुलि गावजानाय बिनामिन बसुमतारीया NDFBनि सासे सोद्रोमामोन सन्देहआवनो गुलि गावनाय जाथायनि सायाव चिरां जिल्ला DFOआ बुंथिदों दि माब्लाबा समाव गोरोन्थिया जाफ्राङो बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजोंसो मिथिनो हागोन होननानै बुंथिदों बिथाङा नाथाय सन्देहआवनो जायखौनो बेखौनो गुलि गावनायखौ लानानै गिखांनाय सोमजिदों सरासनस्रा रायजो राजानि गेजेराव आरो सन्देहआवनो बेबायदि गुलि गावनाया बेसेबां गनायथाव बेखौ लानानैबो सोंथि बेरखांदों रायजो राजानि गोसोआव हाग्रामा महिलारिनि खोथा लानानै खौरांगिरिफ्रा प्रमद बर'नाव खनले सोंथि खालामनायखौ लानानै प्रमद बर'नि बोराबनाय प्रमद बर'आ उल्थायै खौरांगिरिफोरनाव सोंथि खालामदों नोंथांमोनहा हाग्रामा महिलारिखौ गोहोआव फैजानो लुबैयो नामा हाग्रामा महिलारिनि खोथा लानानै खनले सोंबाय थानाया गाहाम नङा आरो हाग्रामा महिलारिनि
सायाव सोंथि खालामनानै मा लाब मोनगोन होननानै गावनि बोराबनायखौ दिन्थिदों प्रमद बर'आ। खौरांगिरिफ्रा हाग्रामा महिलारिखौ लानानै प्रमद बर'नियाव खनले खोथा सोंनायखौ लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि 2 बोसोराव गोजोन फैबाय आरो मोजां थासारि फैबाय। दा जुदि हाग्रामा महिलारिखौ गोहोआव लाबोनो लुबैयोबा लाबो होननानै खौरांगिरिफोरखौ बुंथिदों प्रमद बर'आ। नाथाय जोंनो हाग्रामा महिलारिखौ नाङा आरो रायजो राजाफोरनोबो नाङा, बेखौ रायजो राजाफ्रा बिसायख'थियावसो फोरमायगोन होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिनि खोथा लानानै जेब्लाबो सोंथि खालामो, नाथाय हाग्रामा महिलारिनावसो सों समाजनि थाखाय आरो हारिनि थाखाय मा थांखि लादों, 17 बोसोर सोरखाराव थानाय समाव मा खामानि मावदों आरो मा खामानिखौ मावाखै, समाजनि बिबान गोनां दैदेनगिरिया मानो 2 बोसोराव काउन्सिलाव नुजाथिफैयाखै, बेफोर खोथाखौ लानानै हाग्रामा महिलारिनाव सोंथि खालामहै होननानै बुंथिदों आरो बेबायदि दैदेनगिरिखौ नोंथांनो नांगौबा जोंनो नाङा होननानै खौरांगिरिफोरखौ बुंथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि गुबुन दैदेनगिरिया बिचारखौ सालायथों, जाय गणतान्त्रिक, जाय गोजोनखौ मोजां मोनो, जाय समाजनि जौगानायनि सोमोन्दै सानो, स्कुल कलेजनि खोथा सानो, बेबायदि दैदेनगिरिखौ सोरखार सालायनो हो। हाग्रामा महिलारिनि खोथा लानानै खनले सोंथि खालामबाय थानाया गोजोनथाव नङा होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। आरो हाग्रामा महिलारिनि सायाव सोंथि खालामबाय थायालासे बे बोसोराव बाक्सा आरो तामुलपुराव बेसेबां माइ दिहुननो हादों, बेसेबां PPC मिरु गायसनदों, गुदाउन बेसेबां बानायदों, बेफोरनि सायाव सोंथि खालाम। हाग्रामा महिलारिनि खोथाल' सोंबाय थानानै मा मुलाम्फा दं होननानै खौरांगिरिफोरखौ बुंथिदों प्रमद बर'आ। मुसलपुर बियाबाव मोनफ्रोमबो बिथांखियाव 2 नम्बर सोलिदों आरो खामानिया जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायाखै होननानै फोरमायथिदों राकेश ब्रह्मआ। मख'नो गोनांदि मुसलपुर बियाबाव थिकादारफोरनि खामानि मावनायखौ राकेश ब्रह्मआ दासान्दि नायगिदिंदों। बिथाङा बुंथिदों दि JJMनि खामानियाव गोबां बेले-बेजे जादों। बिटिआरनि दैनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय भारत सरकारा 2,000 कौटिनिबो गोबां रांखौ हरदों, नाथाय खामानिखौ मावफुंनायाव थिकादारफोरा बेले-बेजे खालामदों होननानै फोरमायथिदों। राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिबावदों दि दा मुसलपुराव 150निबो गोबां बिथांखिफोरा जागासिनो दं, नाथाय मोनफ्रोमबो खामानियावनो 2 नम्बर सोलिदों। खामानिया जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि जायाखै। लोगोसे फोरमायथिबावदों दि थिकादार रहिम आलीआ गोलाव समनिफ्रायनो आइथियाबारि बादुलिपारायाव खामानि मावदों, नाथाय बिथांनि खामानि मावनायखौ लानानै रायजो राजाफ्रा गोबां अजद होबोदों। गोलाव पाइपफोरा ओरैनो गोग्लैनानै दं, पाइपआ गावजोब्बाय आरो दै जगायनो हायाखै। बेखौ लानानै बिफाननिफ्राय नटिसबो हरनाय जाबाय, नाथाय खामानि मावनायाव जेबो गोसो होआखै। बेनिखायनो मुसलपुर पुलिस थानायाव थिकादार रहिम आलीनि हेंथायै केसबो होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो बाक्सा SPनि मददजों आयेननि राहा लाहोनाय जागोन होननानैबो बुंथिदों राकेश ब्रह्मआ। बेनि अनगायैबो माखासे JJM थिकादारफोरनि हेंथायैबो PHE इन्जिनियारजों सावरायलायनानै नटिस इसु खालामदों। जुदि 1 सप्तानि गेजेराव बिथांमोनहा खामानिखौ मोजां मावाबा बिथांमोननि हेंथायैबो मुसलपुर थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों राकेश ब्रह्मआ। गोजां बोथोरनि संसदआव 4 रायजोनि जनजाति बिलखौ दैखांदों, नाथाय आसामनि 6 हारिनि जनजाति बिलखौ संसदआव दैखाङाखै। बेखौ लानानै खुद्रिदों खस राजबंसि फरायसा आफादा। खस राजबंसि फरायसा आफादनि दैदेनगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों दि आसामनि 6 हारिनि जनजाति बिलखौ लक सभायाव दैखांगोन होननानै आसा खालामदोंमोन, नाथाय आसामनिखौ दैखाङाखै, जाय दुखुनांथाव आरो बेनि थाखाय सोरखारखौ बेसेबां सोंखारिबावगोन होननानै बुंथिदों। आरो आसाम सोरखार आरो भारत सोरखारा जि खामानि मावदों बेनि फिननायखौ लकसभा बिसायख'थियाव होनो थाखाय खस राजबंसि फरायसा आफादा थाग-थियारि होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि आसामनि थागिबिफोरनि थाखाय मोजां खामानि मावलां होननानै सोरखारखौ खनले खावलायबोदों, नाथाय बिथांमोनहा खालि मासे रैखा खालामनायनि सार्थआवल' खोथाफोरखौ बुंथियो। आसामनि थागिबिफोरनि सोमोन्दै खोथा बुङो, नाथाय आसामनि थागिबिफोरनि थाखाय जेबो खामानि मावा, खालि मोनसे इसुखौ फोथांनानै लाखिनानै राजखान्थिल' खालामो होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो आसाम सोरखारा कच राजबंसिफोरनो ST होआबा गेदेर थासारि जागोन। फैगौ 20 डिसेम्बरनिफ्राय गासैबो जिल्लायाव 3 धर्ना हाबाफारि लागोन आरो 29 जानुवारियाव गेदेर सुबुं गौमा हाबाफारि लागोन होननानै बुंथियो कच राजबंसि फरायसा आफादनिफ्राय। मख'नो गोनांदि लकसभायाव जनजाति बिल दैखांजानाय 4 रायजोफोरा जाहैबाय तामिलनाडु, छत्तीसगढ़, कर्नाटक आरो हिमाचल प्रदेश। गुवाहाटी नोगोरा क्राइम सिटी फारसे थांगासिनो दङ। सानफ्रोमबो सिखाव दाखाथि आरो मानसि बुथारनाय जाथायफोरा जाबाय थायो। गुवाहाटीनि राजघरनि बाइलेन नम्बर 9 आव फिन गोदोनानिफ्राय माला बोख्लाबनाय जाथाय। आइजो फोरोंगिरिनि गोदोनानिफ्राय पिस्तल दिन्थिनानै मालाखौ बोख्लाबनानै लांदों 2 दाखाथिफोरा। गोदोनानिफ्राय माला बोख्लाबजानाय आइजोनि मुङा अन्तरिका लाहाकार। बिथाङा प्राइभेट जुनियर कलेज आइकन एकाडेमिनि फोरोंगिरिमोन।
गोदोनानिफ्राय माला बोख्लाबनाय जाथायखौ लानानै चानमारि पुलिस थानायावबो एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।